माबायदि मोननो दलांआव थाबाय ना बाजै बे दालांआव थाबायनानै मोजां मोनो खेरेफा खेरेफिनै माबायदि सुंथादों खुलुमबाय दिनैनि गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबावनाय जाबाय दिनैहाय जोङो बानायगोन रायजोनि बे लामानि दलां खनसेहाय आङो भिडिअ होदोंमोन बे दलांनि थाखाय दैया बिराद गिदिर जाबाय बिनि थाखायनो दा बाइक खारजाला जेबो थांजाला बिनि थाखायनो बे दलांखौ दिनैहाय बानायसिगोन आरोना बेयाव रायजोफोर जमा जानानै दङ आङो नोंथांमोननो खिन्थानि बे नोंलाय मा मिथिगौब्रा जोंसो खस्थ' थांबावबायदों हरजाबायाखै एप्लिकेसनखौनो बेनो दलांआ बेखौनो बानायगोन बेजोंसो समान जायोनो ओरैसो सिद्दा लानांगौ सिद्दा बेनोथ' गैखालाय जाहैबाय जोबथा गुसु दैयाबो थांबाय ओरै साननैलाबो होनांगोन उफाय गैया गेजेर हो बै बोरिसिम होखानांगौ नै लाजेनबाय लानाया बेजों सिद्दा जायो बेजोंसो सिद्दा जायोलै बेजोंसो बानायनांगौ ओरै एसे गेद्दा जाहैयो नै टाउननि बायदि मडेल बानायनायसै नामा बोखनलायनानै बे बोरै जाखो बेखौ होले नामा हा एसे ओरै गोजौ होबावला जों माबा पकेटनि बहरायनाङा गैया जोङो गुना बायनो मानो हौवायाबो गैया थोआ उनाव मावफिननायसै ना माथो मावले देग्लाय दिनसै जोबथाबाय बे दैया ओरै दुखो आरो दुखुबाय गैया जखन ओरैनोसो फैगोन नै ओरैनोसो फैगोन बैयो दुब्लिनि हे बाज्रुम लांजोबखाथोंलै फुलांजोबखाथों नायदो नै लोगोफोर दलांआ हाफसो जाबाय जोंनिया दा दै देरनोला बे दै देरला बेयाव फैखायो माथो बेजों बुजोबखायो बैसिम थांखायो दैया बैसिम थांखागोन दैया बैसिम लांनांगौमोन दलांआ ओमफ्राय ना गुनाबो गैले जाहैदों अमाबो गैले दा नै बेखिनिखौनो मावबाय आरोखि दानियाबो दोनबाय नै बिसिम फैखायो आरोखि ओमफ्राय दैया हाबायनायनि है बेखौ मावफिननांगोनलै बोखांनानै माथो गुनायाबो फिनसेल' बाखिसोलाय मानसिफोर न'आव खानो लाबोनाय बेखौसो मानानै बिना लायथ'ना खाफैदों मोजां खामानि मावना होनायाव दालां गोदाना बेनो होमब्ला माथो मावलुङो फेथे लालायनि ब्रिज दालां फुरानाया बेनोमोन नै एसे थाबायनायनि मा सिगां ओरैबो नै जोंनि दालाङा मा घन्टा सुर लालायनांगौलै गायगोन नामा रा बायला सिदा गाहायाव नेया जानोसै
गैला ओरैहाय मा बेनो मांलुजोबबाय दा हरै औ थाला बन्द' जाबाय दा बेजों माननांसिगोन जोंनिया हरैहाय दानखेनांबाय हनै हानजोफोर रायजोफ्रालाय बैयाव ससे हेबबावो दा Beri saja masih dengan ini, mana kasih dong, suka masih. जासाबबाय जाबजुबब्लाबो लोगोफोर आङो बेयाव मानखोलायनानै देखायनायसै एबार ग्रुं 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 खारलायनानैहाय गैया आं जेबो गैया औ खान्थाल गरमानो हिनजावफोरनि गेजेराव बाजैयानो फार्स्ट टाइम बुनि खालामगोन नै औ गावबुरानि हिनजाव दे बुनि खालामदो माबायदि मोननो दालाङाव थाबाय ना बाजै बे दालाङाव थाबायनानै मोजां मोनबाय औवा दालां मानदो दिनै गोदान दालां नायहरब्रा ओरैहाय जाबाय दा औ जाबाय दे थांसै माबायदि थाबायनायनि दालां टाउनाव थांसै खुन्थियाफ्रा माबायदि लागायदों नायदो औ खेरेफा खेरेफि नै माबायदि सुंथादों ओइदिनोबा गामियाबो गैया दा गोरिब गोजा माथो उफाय गैया गावबुरा लाबोगौआ खनाया बरिया दैयाबो थान्दा गुसुनो 12टा समावहाय गोजोमनानै थाबाय थानो बे दैनि खरा हबेयावनो बारा गोजान नङा दालां गोदानखौ बुहुनि खालामजेननायनि खारला माबायदि गामो मा नायनि मावलुजोबखायोलै दाहामाबो र' खारजालायबावोसो नै जाबायथ' नायहरदो बेकग्राउन्डआव बे लकडाउन समाव बेफोरखौनो मावनानै जायाबा उफाय गैया नै होनोसै नै